हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। आंनि चेनेलाव आरो गासैखौबो खेबसेबाव बरायनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे जोबोद दुखु गोनां खौरां लानानै फैदों। बेनो जाहैबाय जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि, बर' सावथुन मुलुगनि सासे मुंदांखा एक्टर बिथां रामसिं गेल्लाया खोनानाय बायदिब्ला दिनैनि बेलासे 6 o'clockआवहाय जिउ गोमालांबाय होननानै। बिथाङा गोबां समनिफ्रायनो लोमजाबाय थादोंमोननो, ओमफ्राय दिनैहाय बिथांनि जिउआ बे मुलुगनिफ्राय गोमालांबाय। जों बेखौनो आसा खालामो जे बिथांनि जिउआ अरायसम आलो गोजोन थाहैथों। बिथाङा जोंखौ गोबाव समनिफ्रायनो गावनि फिल्म, गावनि मुभिसफोरजोंहाय जोंखौ फेस्ला राव बा फेस्ला एक्टिं खालामनानैहाय जोंखौ मिनिहोनो हायोमोन। बिथांखौ जोङो जोबोद मिस खालामगोन आरो बिथां बायदि जोंनि बर' फिल्मावहाय मोननो जोबोद गोब्राब। RIP रामसिं गेल्ला सार।